भगवाननि बुरजा दे हे नैबेखौ मा होनो इखो माबा बनसो दानबाय थाबाय एथ' गोबां जि सुना दोनदो सुनो होननानै नोंखो हो इबनखौलाय मानो दांखोदो नोङो जेनेबा दा जि सुना सोमना दोननायखौ नुवाखै नामा सुनो होननानै बन नाङा बनालाय बननियावनो थागोन ना मालाय ओइ बाजिनो सुइनांबाय अरदाबाव साला मा जादों मावलै नोंलाय बा आंखौ गारना थांलाय थियाव न'आव हो दाखालि माथो बुगाबलाय दं अमा बेदरफोरखौ बया जाबोखादों नामा हो अमा बेदरफोरखौ बया जाबोखादों नामा होनदों बुगालाय थियाव बुगालायदोलै नों थांदो नामा लांफायासै नोङो आंखौ लांफायाखै दे लांफाबासो थांनो नांगौमोन आरो नै दिनै ना गेदेर जाबावनोसैसो नै ओइयौ 3 केजि जाखागोन ना हो सोर लाबोनायखौ सोर लाबोनाय बबेनिफ्राय दा 3 केजि जाखागोन नै बया जाखागोन सम बुगाजोबसिगोन जों नोङो हो जिखौ सुयै होनदोलै मा मानियालै दै साला जिखौ नों सोमना दोननायखौ नुगोना नुवाखै जेनेबा नोंहा मेगन सिगाङावनो सोमना दोनदो संलाय दाथ' नुयि रखम बेलेग खामानि मावना थादो खामानिया मोनसेल' थायो मा आंगिलै हिनजावलाय ओइ आया एलै माबार सुनानै हो दै सान्दुङा जोबलांनिसो ओरैनो बारा सान्दुं नांखाया सिस्लायाव याव जि सुवाखै माबा मोसाबाय दं नामा मोसाबाय दं भगवाननि बुरजा दे हे बा इदि सुयो सुनो मानानै गाफ्लेदों नामा दा माखौथो नोंलाय बोखेरबाय नोंनियालाय सुनो मानानै गाफ्लेगोन नामाखैनो आं सुगोना सुवाखै जिखौ सुबाय थागोन ना थायाखै आङो ओमफ्राय मा हिसाबै गाफ्लेनो मोनखो नोंखो अन्थाइजों बुंनांगौ आया मा खरालै अन्थाइ दोमारलै नोंखो मा मोनदोलै नै होनहरगोन मोजां सिनबासु बारा बां बुङा इमान बायदि बादुलि हिनजावलै भगबान डाइलगानो मारै फैफ्लालायबायनो नै बाबावो सुनो नै खारनैसो गेलेया डाइलग मारिदो ना मादो बिथाङा मायबा बुंनो गोसो जादो नायबाय दं दहायनिफ्रायनो खुंखायफोरखौ एरलांनानै खुगाफोराव जागासिनो गबाखैनो खुंखाया रानथाबदो ना खुंखाया रानथाबना थायो नै खनायाव बनथासो सुमारा नामा नोङो थैचां नों मावनाय नोंहा नों मावनाय सां मावनाय नों मावनाय सां मावनाय हमसाद सादे होनबाय थायो ओमफ्राय दालाय मानो मावाखै नोंहा हामसाद जादो दिनै एखौनो गायो हामलां गोरा जाजोब्बाय दिसिस्टानमोन सिख्लायाव गाज्रिथार जां बोरैबा एसे आबोरै लायोमोन ओमफ्राय नोंदो फैना ओमफ्राय मा जाखो आंदो फैनानैलाय जादो बुगाजोबबायना नोंहासो बमा गावनानै रोङा गारनानै बमा गावना जागा फुजाने गना होदो हारसिं गयो नामा थैचा थिनबाय ना नेहा माबा एसे जायो दाउफोर बायदि माथो होनबालाय साबाबो सुजोबनांबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर हासबेन्डनि जिखौबो सुनानै होबाय बिसना सादरबो सुबाय
Adanya maunayau zina dangnayau zina Bapa woi Hangsır şey hangsın yapın ese. Ne? Hangsaydi gaba Tavuk gavası. Pes gaba Pes gavı ne var? Bu ne? Mauflakो ना दांफाखो नोंलाय जायाफ्रामा गांगा टपा गैयाबा बहा भिडिअ हिट जानो गांगा टपा गैयाबाथाय भिडिअखौनो नायनो बायोनो आजिखालि वाह गांगा टपा इउटुब चेनेल खुलिनांसिगोन गांगा टपा एन्ड थरायना नोंथांमोना नायगोन ना नाया कमेन्ट खालाम मानो होनोब्ला बे आंजों सोरथों सोथा जाबाय थायो बिनि थाखायनो गांगा टपा एन्ड थरायना मोनसे इउटुब चेनेल खुलिगोन नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो नोंथांमोना अनाबा आं भिडिअ बानाया माने खुलिया आङो चेनेलखौ नोंथांमोननि कमेन्ट्स नांगौ दा खुलिनांगौ ना खुलिनाङा कमेन्ट खालाम अननानै प्लिज हिन्दीनिसो बानायगोन मानदो हा मानदो होबे 你别笑。你别搞了。Komlada. Komlada naik. Komlada naik. Uide, mende. Nih, no komlada ide. Ay bermasa krisile. Angkri dan ne. Neng ni fanya deh. Tangi kumlakan ala ya. Mande. Kene. Mande. Kau nahila neka. Usko parben. Parben ini apa sih ya? Han baik koden. Parben ini akan nama seni sih so. Parben na. Uide. Parben na uide. Uide han baik kod. Hei, mana kalau saya ini baik pergi. Mentai dong ngazana ini. Mentai dong. Ang haba zapi bejilai bitai angni. Sertan. Masan dulu dan kisah neng kedan yang hau belajum nai. Ser kentan ini solo steam hangze. Bisik kota nak komen. Uida parmen. Muna karena maksan nak muna kaya. Dasar nang kota thai ni jabat muna munzai nenda so. Sampai ke dia nggak bifang sipak. Macam ni. Ang suka deh, ang suka. Tadi kurang le, ya, ya, mencari roh kumsat na ba? Thai ni mana hana lana pikir teli tu sini, ya, pikir san sili, Bhagawan. Silan bapak di rumah hana lagi nih, nuni sih? Kata ke dragon muka cam, ya, telah belum. Kabar, potong ne. Immediate. Deh. Kipai. Ang bata. Wajah kacau. Ay, kebetulan ya. Ako na si Lore. Ang Lord. Obviously, dun na bimra. Ayo. Macam mana? Lareng kontra lagi per. Kontra aja kan gitu. Itu isu. Bro, lebih mah bahasa Islam nu ba. Amam ba. Ne. Bro. Nay bitanga जोंना एन महिलारि बिथांजोआ थरायना महिलारि नांदे खामानि दामानि जि होरि सुखांनानै दाना एवगासिनो बयलार आमायथु ओमफ्राय बिखा आमायथु आरो बिखा माबायदि जागोन नोंनिबा हो बुंलाय Fantastic. Oh, thank you. Fantastic. जाथारसौ
बरिया जाखासिगोन आरो माने ना आयै आयै आलु गोराननि गुन्दै देबानन नामा देबानन मालायनि खागोन ना सोरनिमोन देबानना नालिनि ना दा होमबा भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय माजोबा जोबथ'आ जोबथ'आलै ए मा दंबावो इनफाय होख्लायलायनोसै आयौ दहायनि नाया मा नामोन ए माथो खर' सोबाय गैया बोरै जाखो बिदिजों खर' जायाखै आयौ नायदो आमायथु बिखा समफ्ल' जोंफोरखौ बेफोरबायदि जानायखौ मेगन सायो आरो मानसि खायसे हेटार्सफोरा मानोसै लुगैयोसो जेनेबा बया मोना ओमफ्राय माबोरै जायो हेटार्सफोरा मोनजादोथ' नाय बेदरै खिगुगोन मागोन होनलायो आं दा आलुखौनो बारा खायाखै बोरै खिगुनो नै आलुआ नै आलु गोरान नायदोल' जानायखौ नै बोरै हेटार्सनो जानाखिसैनि आङो नैबेखौ मा होनो इखो आयै ini apa mani jilai dia mandu malah yang ke tanah ya maboरै iदि जायाना नों जासिना लादोना ini yang ada bang kamu नों जासिना लादोना नों जासिना लायाबाथ' इदि जायामोन ना आं गुन्थिनोसो मोना मानो नों मानो गुन्थिनांगौ इदि जायाना खावनाय गैया दे खावनाय गैया होनखादोलाय बुसुना दं नाखाया जाबायबानो ओइ हा लांमारबायनो आयै नोंनि लाना दासो मोनफ्लांबाय थारमाने इदि जाबा बया गोसोफोर खान्थि मोनलायो मानो देहायानो स्रां जालायो माने गोथाव नालाय नामा गोथाव नङाबा आं निजेनिखौनो बासिना लाखायो दिन नङा गोथाव जाखादो नङाबा एसे संख्रि नाङा